बेबादि स्कुल गनाय टाइम बाथाय बिराद डिस्टार्ब जाखायोलै लामाया। दा नै सासे लोगोआ फैबाय, जों दा फ्लाइअभाराव थांगोरनि। फ्लाइअभाराव मोजां लोगो हमलायनोसै, लोगोफोराबो फैजोबगासिनो नो। थ' हेल' गाइस, गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायबावहरनाय जाहैबाय। थ' आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। दिनै बहा थांगोन, बहा सहैगोन, मा खालामगोन जेबो मिथिया आरो। जास्ट केमेरा लानानै गारि लाना ओंखारबोदों। आं दा फ्लाइअभारनि साजों गारि सालायदों। अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज? ओ माय गॉड, माने नैबे फ्लाइअभार गाहायाव बे गाहायनि पस्ट दंना, बेयाव जोंनि बर'नि बिफा बड'फानि आर्ट आखिनाय दं आरो। नोंथांमोना ससियेल मिडिया बा निउस चेनेलफ्राव बर'निफ्राव बयबो नुखादों जानांगौ। थ' जों दा बेयाव दसे थांनि आरो। माबायदि रियेलाव माने जों फट'खौसो नुदों नालाय, रियेलाव जों माबायदि नुयो नायनि। बिथिंनो गोनदांलै मादै, बे बड'फाखौ आखिनाया बिथिंनो ना? बड'फानि सावगारि आखिनाय बे दालाङावनो दा? थ' बिथिंनो आं माने कनफार्म नङामोन आरो बेयाव नंगौना नङा। दा बिथिंनो बेजोंबो लामा अबेजोंबा बानायगासिनो आरो। बबेजों कानेक्सन, बेलाय हाब माथो बिदि फुरा आर्ट जाजोबबा डेन्जार नुगोन। माथो लामाया गोदान माबाजोब्बाय, माने लामाखौ सिसि ब्लक होजोबसिगोन आरो। गाइस, नोंथांमोना नायनो हागोन नै, माने बिराद मोजां आरो। रियेलाव बिराद गिदिर, बिराद मोजां। फट'फ्रावसो फिसा नुयो जानो हागौ। नोंथांमोनाबो सोरबाफोर बेरायनो गोसोबा बेरायफैनो हागोन, नायफैनो हागोन रियेलाव माबायदि। माने ओरैबायदि माबाजों टेकनिकजों आखिदोंमोन, बिराद रियेल बायदि नुखादों आरो। थ' नोंथांमोना नायनो हागोन। थ' दा बेनो, ओमफ्राय जों दा नै आलदा लकेसनाव थांनो नागिरदों। बेनिखायनो एसे जास्ट बेखौ नायनानैल' फट' मोननैसो थिखोनानै थांसै आरो जों। हाला गोलैबा बिगुर जिजोबगोन दे। बे माबासो हासो दे, वान्स मर गोलैबा बिगुर जिजोबगोन होनखाबाय आं। जेबो नङा, थांबाय। डेन्जार मोजां बिरदोंमोन खिन्थु। Wanna race? थ' जों माने मोनसे लकेसनाव थांनो नागिरदों आरो। बे लकेसना ओरै दिप्लाय थांबा मोनलाङो बेयो, माने नैबे टाउन खाथियावनोखा। कर्नारिंलै, आयु स्कुटियाबो देबजोब्बाय हनै। आंना टायरा बिट गैलालै, सेस। स्कुटियाबो डेन्जार दब्बाय।
गाइस जों जायगाखौ मोनफैबायानो बे बिदि मोसौ थाबाथाय दुरुंबो दिगदार खालामो आरो मोसौआबो दिगदार खालामो oh my god turning anu turning laga skutia danger tuh gitu yoi Kalau baji salah ibu na. अच्छा जों दा नै जायगायाव मोनफैबाय ओमफ्राय ओरै लोगोफ्रा नै गिम्बल सेट खालामदों आरो माने रिल्स बानायो नालाय बियो रिल्सनि बिराद एडिक्ट बियो ओमफ्राय गिम्बल सेट खालामदों आरो माने गिम्बलखौ एसे एडजास्ट खालामनांगौ नालाय बिनि उनाव भिडिअ मोनफा मोनफा बानायना थांसै जों बेयाव जास्ट ओरैनो टाइम स्पेन्ड खालामफैदों आरो न'आवबो बरिं मोनबाय नै जोंना रिल्स बानायगासिनो माने जोङो भिडिअ मोनसे शट लानो नागिरदों आरो फ्लाइबाय होनाय ओंखायनो जों दा सानैजों ज' फैदों आरो ओमफ्राय बेयाव सासे लोगो दं जोंना रिल्स एडिक्टआ बेनो लागोन बिथाङानो शटखौ थ' नोंथांमोनाबो नुगोन आं मबाइल गारबोनो नुदोंमोन मबाइलखौ माने भिडिअ बानायनो थ' थांबाय जोंना सासेया आं डिसप्लेआवबो नायाखै जेबो नायाखै आङो बेसेबां खारदों oh my god Komla poson, आपकी poson. थ' गाइस जों दा बिनिफ्राय थांफिनसै आरो ओमफ्राय भिडिअ रिल्सबो बानायखांबाय ओमफ्राय बिदिनो एसे इन्जय खालामबाय आरो दसे लोगोफोरजों ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनखो एसे कमेन्ट खालामना खिन्थाहरबानो जाबाय बेनोसै दिनैनि भिडिअआ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो शेयार खालामदो थ' keep loving keep supporting love you all guys जय बर' हारिनि Subscribe खालामना हो. मारा subscribe Please subscribe. yo जय बर' हारिनि. जय थ' नोंथांमोना थाबैनो 2K खालामना होदो नोंथांमोननि सापर्टनि बिराद गोनांथि जाना दं थ' गाइस होमबा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लाभ इउ टाटा बाय बाय थ' जों दा बेनिफ्राय ओंखारफिनबाय ओमफ्राय नै सासे लोगोना थावानो जोबना होबाय माने खाथियावखा नालाय थाव सोबाखैमोन बियो ओमफ्राय दा बै खाथियाव पेट्रल पाम्प दंना गैयाथाय आंबो बारा थाल गैया बे जायगाजों